Hello guys, welcome back to my Pitangki vlog channel. Guys, after long times today I will go to the K'क्राझार town. माब्लाबाबो एक्चुअली क'क्राझार टाउनखौहाय सिगांहाय माबायदिमोन दा माबायदि थांनाय जायाखै। गोबाव बोसोरनिफ्राय दिनैहाय क'क्राझार टाउनावहाय थांनो नागिरदों। नायहैनोसै क'क्राझार टाउना बेसेबां चेन्ज जाखो बा बेसेबां सोलायखो, माबायदि सिटि जाखो बेखौ नायनो नागिरदों। नोंथांमोननोबो माखासे भिउफोरखौहाय दिन्थिलांनाय जागोन, नोंसोरबो नायलांफाबानो जाबाय। स' लोगोफोर, जोङो बेनिफ्रायनो नै आं दा न'निफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंसोरबो ससे नायलांफादो आरो सिटिखौबो आं नोंसोरनो दिन्थिनाय जागोन। कोकराझार जाना है ये रास्ता में। कोकराझार सरायगांव सेंटर। अभी हम कोकराझार जाएगा। इधर देखो, यही रास्ता है कोकराझार जाने का। बहुत दिन के बाद में आज पहली बार कोकराझार में आया दोस्तों। देख सकते हैं आप लोग भी। चलो दोस्तों, हम वीडियो स्टार्ट करते हो फिर से। यहाँ से उधर देखो डायनासोर।
Guys, finally BTR नि बड'लेण्ड टेरिट'रियेल रिजन नावहाय सफैबाय नै ओरैहाय जाहैबाय थेंक्स गोजोन्थों होननायनिसो सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारलांनायनि नायदो जोंनि बर' हारिनि सिगां डिमापुरावसो नुनायमोन आङो जोंनि बर' हारिनि नेरसोनखौ नाथाय नैबे जोंनि BTR सेक्रेटारियेट अफिसावहाय बेखौहाय होफैनाय जाबाय जोबोद समायना नुदों मैं कभी भी नहीं सोच रहा था कि ऐसा होगा बल्कि लेकिन आजकल हमारा बोडो बच्चों का भी ऐसा सुंदर सा एक गार्डन बनाया गया है दोस्तों आप लोग भी ऐसा देख सकता है बिराद मोजां बानायदों नायनो सानबाय थादोंमोन आं बे जायगाखौ दिनैहाय नुफैमारबाय नै आंनि अनजालियाबो ओरैहाय फट' थिखांबाय थादों एक्चुअली आङो बे BTR सेक्रेटारियेट अफिसावहाय फैदोंमोन आरो नैबे फंबायखौ लोगो मोनफैबाय नामा मा होनदोंमोनलाय धनिराम ब्रह्म बिथाङा ओमफ्राय बै मा होनो काराइगाव मुराबारिनि दैमालु औ गावनो खोन्थाथोंसै नामा खोन्थाना लादो जिखुनु आदाखौ लोगो मोननानै आंनि गोसोआव गोजोननाय मोनदों माने आंथ' बाराबो बुंनो रोङा नालाय एक्चुअली आं इउटिउब सालायोमोन सालायनाया आंना बिदि ब्लगफोरखौ आं मोजाङै बुंजोबनो रोङा आरोना जिखुनु आदाखौ लोगो मोनफैनानै आंबो मोजां मोनदों आं नायबाय थाखायोमोन बेनिखौ एक्चुअली माने दिनै मानसिखौ नुनानै बै भिडिअजों एडजास्ट खालामनायाव एसे बोरैबा जादोंमोन आरो फुरा कनफार्म जाबाय दा मा होनो जिखुनु साबस्क्राइब खालामना होनांगौ आरोना आदानिखौ बेनिफ्राय आंनिखौ जाय नायो बिसोरखौ खालामना होदो जाहाथे नोंनि आंनि हेफाजाब होलायनायजोंसो जों बयनियाबो जायो नालाय हेफाजाब होनाय हुदाखौ एकदम बोजबना लाखानांगौ आरो
गाबोन समफोर जोंबो नोंसोरनिखौ हेफाजाब होगोन औ जेब्ला जों गासिबो गावजों हेफाजाब होलायगोन ना औ नंगौ अब्ला सानना लादो आरोना बेखौ सिमफायनो हानाय गोहो गैला होननाय बायदि जिखुनु औ जायगाया आंना ओरै कारिगाव आरोना कारिगाव मोराबारि बिनो दा नै फंबाया गावनि सिनाखिखौ होखाबाय आरो नोंसोरबो मिथिबाय लोगोफोर दायो जोङो एक्सुवेलि आं नैबे BTR सेक्रेटारियेट अफिसावहाय फैनो होननानै सानबाय थादोंमोन बिराद गोबावनि उनावसो फार्स्ट टाइम बे BTR सेक्रेटारियेट अफिसाव सफैबाय भिडिअ'आवल' नुयोमोन आङो बेखौहाय नाथाय मालाबाबो मोगथाङाव नुफैयाखैमोन आरोना बिराद मोजां बिनि भिउआ दा भिउआबो बिराद मोजां नै ओरैबो नायनो हागोन नै बेयावहाय आरोबाव बागुरुम्बा मोसानायनि बर'नि कालसार बेयो दा नैबे फंबायमोनखौहाय फैनायजों लोगोसे लामायाव लोगो मोनफैबाय रायलायनाय जाबाय आरो इउटुब चेनेल दं होननानै बुंदों ना जोंनिया दा बड' ट्रेलार होननानै जोंना मोनसे सर्ट मुभि आपल'ड जादों दाख्लैहाय लामा दथानि अनजालि होननानै सार्च खालामा डाइरेक्ट आइकन फैखागोन आरो गावनि एक्सुवेलि आङो दा बड' ट्रेलारखौ नायो भिडिअखौहाय बिराद मोजां मोनोना माखासे एक्सन दिन्थियो मोजां मोनो आङो दा फाइनालि नै भिडिअ बानायग्रा बिथांखौहाय लोगो मोनफैबाय आरो बेयावहाय ना जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव फैनानैहाय ओरैनो आं गामियाव थाया दे आङो माबायावसो थाखायो बाहेरायावसो थायो बेंगलराव थायो आरोना ओमफ्राय दा नैबे मासनिनो 31आवहाय थांफिननाय जागोन होजोंहाय जासियावहाय बेरायफैनाय जाबाय ओरैनो मोजां मोनबाय जिखुनु आदाखौ लोगो मोननानै दे हामबायसै होननानै खुलुमनायनि फंबाय दे मा नाम होनदोंमोनलाय निजोम ना औ गोजोन हाजोआरि दे होमब्लालाय दे हामबायसै दे साबस्क्राइब खालामलायना होदो नैबे बड' ट्रेलार इन्सटाग्रामावबो दं बायदि मोनदों आङो माने इन्सटाग्रामखौ बाहायथ'वासै दाख्लै फेसबुक माबायावथ' नुबाय थायो ओरैनो ससियेल मिडिया माबायावहाय ना इउटुबावहाय नुबाय थायो फुरा दंखासै रायजोफोर नोंसोरबो साबस्क्राइब खालामलायनानै होदो नैबे फंबायनि दा बड' ट्रेलार चेनेलखौहाय गावजों गाव हेफाजाब होलायनायानो मोजां औ नङाब्ला बयनिबो गोसोआ माने थुलुंगाखां जाना फैयो आरोना जोंनि बर'नि अनगायै गुबुन हारिफ्राथ' जोंखौहाय इसेबां सापर्ट खालामखाया नालाय सापर्टखौथ' बारा नायानो बिसोरो बेखायनो गावजों गाव हेफाजाब होलायनायानो 35 लाख पपुलेसन दङ बिनि गेजेरावहाय गैयाब्लाबो जों बर' हारिया 20-25 लाखसो साबस्क्राइब खालामनो हायोब्लानो गोजोननाय मोनगौ आरोना एसेनोसै दे साबस्क्राइब खालामना होलांदो आदानिखौ जायफोर नुदों आंनि लोगोफोर दे बेनिफ्राय गोजोननाय थाबाय दे अके हा दे नै आङो बिथांमोननि भिडिअखौहाय देखायखानोसै नायनानै लादो रेडि नै नायदो वाव जोबोद मोजां नुदों दे रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारिनि बर' फिसा साफ्रोमबो नैबे मुसुखाखौहाय सिनायखायो बेनो जाहैबाय जोंनि बर' हारिनिनो दैदेनगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे खाम्फा बियो दा बियो क'क्राझार जिल्लानि सिङाव दङ बेनो जाहैबाय बड'लेण्ड सेक्रेटारियेट काउन्सिल एसेम्बलि अफिसनि बे नायनो हागोन गोबां मानसियानो नुखाबाय आरो दिनै गाबोन ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बेखौ नुबाय थाखायो जोङो
Ya sung kamu namna. Mana dah? Đấy sung lah kamu mana cuma. Hah? Berbeda समायना Mangia. Bunghora. Kalau mah bunghor. Location ada nih di sini ya sini. Beda besar lah yang lagi ada. Kita boleh istana ini sana. Kita harus di sini. Mulai eyebrows apa? Garijों बेरायलासे बेरायजोबनो हायो नाला हाया क'क्राझार टाउन होननानै नायना लादो 20 बोसोरनि उनावसो क'क्राझार टाउन नुफैलायबाय बिराद सोलाय दोस्तों आप लोग यहाँ सबको देख सकते हैं हमारा आसाम के अंदर में या इंडिया के अंदर में जो आसाम है आसाम के स्टेट में कौन कौन सा लैंग्वेज का आदमी रहता है और कैसा कैसा इन लोग कल्चर मनाया जाती है कैसा मनाया जाती है इसको आप लोग देख सकते हैं हमारा बोडो बच्चों का जो कोकराझार के BTR सेक्रेटारिएट ऑफिस है
इस एंट्रेंस गेट में इसको सब सजाया गया है। आप लोग ये सब भी देख सकता है। इसी तरह हर आदमियों का सब अलग अलग कल्चर रहता है। गाना बाजना वो सब भी इधर में आप लोग को शो दिखाया गया है। देखो दोस्तों, लास्ट में बंगाली बच्चियों का ये कल्चर है। ये दोस्तों हमारा बोडो बच्चों का कल्चर सारी तरफ डाला गया है। बोडो ट्राइबल संघों का एक सभी एक कल्चर है। आप लोग भी देख सकते हैं। लोगोफोर बेनो बर' हारिनि कालचार आरो गुबुन गुबुन हारिनि कालचाराबो बेयावहाय दङ। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। नोंसोरो आं नोंथांमोननोहाय दिन्थिलांबाय नैबे BTR सेक्रेटारियेट अफिसनि एन्ट्रेन्स गेटआवहाय बियो। नायलांदो नै मा कालचार दङ बेयावनो नुगोन नोंथांमोना सोर सोर माबायदि कालचार फालियो। मरान हाजं मा फारसेनिफ्राय दंजोबो राजबंशीफोर। सान्थालिनो नैबे बिसोरो जाहैबाय आसामिसफोर। फाइनाली जोंनि बर' हारि